मोजां मोनदोंब्रा मोजां मोनदों लाना जोंसो दैनो दुगैयो आंजोंसो मिलान मोनिनि जोंना फंबाया केमेरायाव नाङाबानो जायोना केमेरायाव खोनाङा हेलो एवरीवन वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय थाबावबाय ओमफ्राय दिनै जोङो बेरायनो थांनो नागिरदों मैनाफुख्रि ओमफ्राय दारागाव जोंनि बाक्सायावनो दं आरोना बियो ओमफ्राय माने बेहाय फुजा जागासिनो ओमफ्राय आं थांफेराखै दे फार्स्ट टाइम थांगोन आरोना दिनै मादि जायो मिन्थिया ओमफ्राय नोंथांमोना जुदि सोरबा नुफेराखैबा आंजों लोगोसे नायफालांगोन होननानै आं आसा खालामबाय गासिखौबो ओरैबायदि दिनैनि दिनादि मोजां दिनै मानदेबो ओमफ्राय ओरै दिनै रक्षाबन्धनबो स' रक्षाबन्धननि आंनि गासिबो बिदा फंबायफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि रक्षाबन्धन गासैखौबो मोजाङै लाखिथों ओमफ्राय दिनै जोङो लोगोफोरबो थांगोन स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं बयखौबो आसा खालामबाय आंजों थुफादो नायलांबाय थादो मादि लकेसना मोजां नंगौना नङा बुहुदानो थांफेरबाय नुफेरबायबो खिन्थु आं नुफेराखै आरोना फार्स्ट टाइम आङो ओमफ्राय आंजों नैबे थांफागोन बिनानाव फार्स्ट टाइम ना नोंबो फार्स्ट टाइम आंबो नायनोसै मादि जायो थांसै जायगाखौ नायदो गासैबो स' गासैखौबो नायगोन होननानै आं आसा खालामबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै थांसै ओमफ्राय नै जोङो न'निफ्राय ओंखारबाय ओमफ्राय दा एसे थाव सोनानै लाग्रोनि गारियाव ओमफ्राय थांसै नायलांबाय था गासिबो लोगोफोर थाव सोग्रोना लानोसै मानसिफोरखौ नायलायनो लारि लारि बेसे Marah. Pai, ini. Ay, pwede dia nih. Pai, ada pai, ada pai. Tangna manlalay singo hap na halam. Sakas ng tangmay. Kasih lucu bener. Lucu. Naik ron suka. Udah sampai sebanyak tangna mana. Tangna aku singo. Daragaon tangannya duit sih, nah. Engkau sana apa ya cikan jago macam mana? Iya, di mana rantai baik. Ayo, lelok gini. Oh, nih lemon spray, dom-doman. Badi anak saya engkau koi sebab spray munjra hapne nanai engkau berjabah keman. Ini ya belet jabah iya hapne mana sih? Daragaon thang nai je kam se nai bai thade. So kira ki bapi na hagan. Oro badi man Daragaon nangan ada. Aku boleh pola deh. Nai dong.
खालामना लांखानोसै जाहैनोसै ओमफ्राय दारागाव जोब्बाय बोरै मोनगोन दिनै माबायाव गाखोनो मोनो आयु बेसेबां सान्थि उनावहाय फैगोन खिन्थु आं खोन्थानो बावदोंना बियो आंनि बेस्ट फ्रेन्ड चन्द्रिका मुसाहारि नागारलायनो हाया दा जों होनखाबाय बोरैबा दुखु मोनो गोजान गोजान थाबाबो गोसोआ खाथियावनो नोंना मिथिखायो दा जों माबायदिमोन ना गोदो गोसोआव दंना गैलालै डिग्री जोबखांना न'आव लागै गाबनायखौ बावनो हाया ओरैबायदि माने इ थांखांबाबो ना गोसोखां गाबबाय थादों आरोना बिदां न' मोनबाय दुखु मोनदों बिराद माने मानसिया बुहुत इन्जय खालामोमोन ना बयखौबो अनोमोन दा ओंखायनो गोसोआव थायो आरो बिथाङा दा कटन इउनिभारसिटियाव फरायगासिनो एखे जोङो ना 4th सेमिस्टार फाइनाल मोजांसिन जाबाय आरो ना फरायनायसै एकदम ओइचएसनिफ्राय जमा फरायनानै दा एमएआव गावस्रालांबाय जोङो उपाय गैया दा आरो एमए लास्ट जोबनानै फैबाय जमा मोननो जइन जाफिनबाय एकदम लोगो मोनबाय थालायसिगोन आरो गरम मोनसे ओरैबायदि दुखु थाबायलै दिनै बे मोनसे थांनो मोनैनि ना जायगाखौ नुबाय दा ससेखौ ओमफ्राय उनाव फैफिनगोन आरो मा होनगोन बेखौ दा आनलाकि सोरबा सासे जाखो दा जों मिथिला आरो नै सासेया ओंखाम उखैनानै गल' गथ' जाजोब्बाय ओंखाम उखैबाय बिसोरा मन्दिराव थांनो ना ओंखाम जाबाखै मोनसे थांसै दा दिनैसो फार्स्ट टाइम आरो आंथ' बिथिं फैनाया दारागाव फार्स्ट टाइम नोंथुलाबो आं थांनाय सोंनो खोन्थायनाय दै लानो खोन्थायनाय दै लायाखै आं फैबाय दिनै खनथामानो जासिगोन खोमाने खनथाम खनब्रैसो खालामनो बेरायहोग्रायानो बेराया बरिंसो आंना बयफोरना ओरैबायदि माने जों दा जेराव फैदों दारागाव बेहाय पिकनिक स्पट्स आरोना बियो ओरैबायदि दुगैनो मोजां जायो दुगैनोल' फैयो आरोना मानसिफ्रा नायनोसै दा माबायदि कन्डिसन जादों दा माबायदि कन्डिसन ओरैबायदि मानसि फैदों माने बेहाय गाखोनो मोनासै ना हाजोआव माखो हाबनो मोनासै नालाय ला मोनथामसो लाना फागोन ना दा ओंखायनो बिराद बुहुत मानसि फैदों आरो बेखायब्रा बिथिं थांबाय आथा थांबाय थांगासिनो आरोना नै ओमफ्राय ओरैथिंजाय बाजार जायो एसे लांसै जाग्रा नुगोन दा ओरैबायदि अमा बेदर बायदों फेभरेट अमा बेदर बर'नि बुहुत माने बे नङाबानो जाखाया आरोना जोंना बुहुत टेस्टिबो ना बेखौ नुगोन दा नायबाय था जोबजासिम ओरैबायदि सिनायनाय मानसि फैदोंलै ओमफ्राय लाजिबो जोंना लामायाव बिदिनो ओमफ्राय अन्थाइ गोजा बेलाय जि मानसि बेहायबो ओमफ्राय टिकेट दानबावनांगौ नै हाबनो गेट मोनफैबाय ओमफ्राय लामायानो गाज्रि नैहाय टिकेट दाननांगौ एन्ट्रि खालामनांगौ हाबनायनि गेटआ बेनो माने बेहायबो चेक खालामो आरोना गारिफोर माबा मोनसे गोमाबाथाय मोनफिननायनि थाखाय थांयो आरो ओरैबायदि मानसि बेहायबो माला जागोनलै गारि नाम्बार नांगोन ना बेहाय दिस्टार्बलै जेरावबो लाखिबाय थायो माबाफ्रा नालाय गारिया जायगा दोननो ओरैबायदि मोजां मोजां ओरैबायदि मोजां माला नालाय बाइकफोरानो ओरैबायदि मानसि दंफैयो बायदि मोनथारो ओमफ्राय sana suna
Ini dah sebenarnya rasa. Hah? Oh, Oh. माथो ना होदोंलै? Badi manusia dah. Oh, थांनांगौ बाथाय बुजिखाबाय. क्या हुआ वहाँ पर? थक्के मत दो भाई. Karena apa? जरा. Lelah nih. Entar nih. जरा जरा. Gila lang. Kontrolnya. Di slow थांनांगौ जायो नालाय. Badi मानसि पिकनिक स्पट जानो जों ओमफ्राय पिकनिक जानो फैनायानो जोंनो नालाय मानसिफ्रा फैफिनलाय लांबाय सोरबा सोरबा जोंना लेट जाबायना फैनायाबो. Hei. Lakai ang sinas moonway. Parang badi slow faynaango. Oh, dia. Oh, dia nila naman. Sir mau niya kaway. Japau. Malah kami naman mau kan. Dan piknik siapa ini main di sana teman serana. Piknik answer. Ya. Piknik siapa ini answer? Piknik answer ya. Roy badi manis deh. Ayo coba. Ay, aku langsung. Ini lain ya, Roy. Badi manis deh. Oh God. Oh, mani nangan ada. Piknik. Ayo nih, bisa. Tungguin ane ini. Om dalan ini ada. Oke. Ada ikan mana nih? Tanggal lama dah. Ayo nih mas. Tahu cendol kelarang mas ya? Mana mayau? Yo. Oi, di bathroom bị chín đâu mà? Là sao nào mà? Di bathroom đâu nó vậy? Mình giúp bay. Rồi, bây giờ tourist sudah pergi. Kainan naik hay. Picnic spot mana? Ini time thayar na. Lu kabel kainan dia aku benda jai na. Hey, jangan ini sih pulang naik saya misalnya hak hang sendiri ente. Nah, saya kira banyak macam ni. Kalau ni, bisa dah. Dari pada gebak gua menjumpai. Kau makasih semua. Sudah dah sampai tua. Aku nak tu deh. Ay, bida mak, mau. Ini sih sampai. Nah, dong sekarang. Serawain, makasih serawain. Aray, badi tangga. Kita ni pada kita nak. Weh, nah. Ada apa sekarang ni? Ada lagi sekarang aja lain dong deh. Lengor bay thang vậy.
ना ओंखायनो थांसै थानो होला बेहायनो थांसै दा बाय बाय दोननो थांबागोन दा बेखौनो माबा हाबबाय लोंना समनि मालाबा नेक्स्ट टाइम फैफिनगोन ज' सोरबा फैनोबा फै दे गासिखौबो बाय बाय थांसै दे माबा मोनसे बुंदो फैनो थिनदोब्रा सोरखौबा दे मोजाङै थिनदो जायगाया बारा मोजां नङा मोजां नंगौ आरो थारमाने फैनो गोसोबा फैजायो नोंसोर बयबो भुटान बर्डार ना भुटान बर्डार लोगोसे दार्लिं नाय आंनि दासो आरो नै मबाइला माबायाव बनसै केमेराया खोमसि जाबायथ' दुगैनो हायाखैमोन बाट थांसै बाय बाय मालाबा लोगो मोनफिनगोन ना सोरबा जुदि फैनो गोसोबा फैबानो जाबाय आरो ना थ' जोंनि भिडिअखौ मोजां नुयोब्ला लाइक शेयार आरो साबसक्राइब खालामदाबाव आंनि लैथो डार्लिं सापर्ट खालामना शेयार साबसक्राइब लाइक लाभ सब खालाम बाय बाय मालाबा दासाथाय मुलि टाइम मोनदों दासाथाय मुलि टाइम मोनदों गाज्रि आंगा आंनि बिदा बियो आदा आंनि बियो मा होनो बेखौ Hi sister Gary मा मोनसे बुंदोंब्रा बेहाय फैनो बोरै मोनदों very good this one season is very like it and this one Daragaon is both very good place and you want to eat place then you will come back okay bye आंखौ सापर्ट खालामनो होदोब्रा you will this one YouTube channel is subscribe and follow and like it okay bye फै फानसै फै दारागाव बेरायनानै दुगैनानै बहुत इन्ट्रेस्ट मोनबाय बहुत गोजोननाय मोनबाय आरो नेक्स्ट टाइम फैफिनगोन ना नेक्स्ट टाइम फैफिननोसै सोरबाफोर आं बारा बुंनो रोङा मानसिया दे हिन्दी बुंबा नेक्स्ट टाइम जरूर आऊंगी वापस माबा मोनसे बुंदोब्रा आंनि चेनेलनि थाखाय गासैबो जोंनि बे आंनि आब' जायो साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट खालामनानै होदो अननानै गासैबो प्लिज बे आंनि आब' असे आब' बिदिनो नेक्स्ट टाइम जों मोजां भिडिअ लानानै फैनो नाजागोन बिदिनो दिनैथ' मोनसेया जोंना मैनाफुख्रियाथ' केन्सेल जाबाय बहुत आनलाकि आरो ना थेवबो बेयाव फैनानै बिराद इन्टारेस्ट आंना गस्ला गिन्जायाल' गोमाबाय गोमालांबाय दाना उपाय गैला आरो जियानो जाथोंसै नेक्स्ट टाइम फैफिनसै नामा आंनि चेनेलनि थाखाय माबा मोनसे आरो लोगोसे मा होनो लैथोमा नार्जारियाव साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो अल द बेस्ट हो गया बिदिनो नेक्स्ट टाइम जों मोजां बिदिनो नेक्स्ट टाइम मोजां फैबाय थादो आंनियाबो गिन्जि दाम गोसानि गोमालांबाय थाथो अरजाला जेबो नङा बायफिनसै अरजाला दे बाय दे बाय